गिबियावनो नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ आं जासिदों आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं जासिबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि थान्दै जख'न्थाया साननैनि हाबाफारिजों बियो खुंजानो थांगासिनो दङ। दा मानोना जोङो दिनै एसे सिगांग्रो गेलेनाय बादायलायनाय हिसाबै जोंनि मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो बुलुर बादायलायनाय बेबायदि बादायलायनायखौ जों होबोगासिनो दङ। बेखौ दिनै जोङो जागायनाय जादों आरो बेजों लोगोसे काबादि गेलेनाय बादायलायनाय बेखौ जोङो दिनै जोङो जागायदों। दा काबादि बादायलायनायावबो जोंनि दख'रानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय बेयाव गेलेगिरि टीमफोरा बाहागो लाफैदों आरो बे भलि बादायलायनायावबो जोंनि जिहेथु जोंहा 22 दख'रा दङ, गासै दख'रायाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे काबादि बादायलायनाया जोंहा जागायजेननाय गेलेनाय हिसाबै पानेरि आरो खैराबारिनि गेजेराव बे गेलेनाया जागासिनो दङ आरो जोंहा गाबोन जोंहा फुंनि समाव जोंहा एडुकेसन सेमिनार जागोन। दा बेवहाय फुंखा सुबुं महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसर बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां खोरोमदाव औवारी बिथांखौबो जोङो हांख्रायदों। बिथांमोना बे सोलोंथाइ सावरायमेलाव बाहागो लाफैगोन आरो बिनि उनाव मोनाबिलि समाव थान्दै मेल जागोन। दा आरो अखानायै जोङो 6 अक्ट'आव फुंनि समाव जोंनि माहारियारि फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव बड'फानो बिबार बावनाय आरो मुंख्लंफोर जागोन। दा बिनि उनाव जोङो मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बा बे ओनसोलनिफ्राय जायफोर गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसार जानो हाबाय आरो बिथांमोना जोंनि हारिखौ जेब्लाबो जौगाहोनो थाखाय दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। दा बेफोरबायदि गेदेमा बिथांमोनखौ जोङो सायख'नानै बे फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बेबायदि बान्थाखौ बावबोदों। देग्लाय मानगोनां बिथां नबिन मल्ल बर' बिथांनो जोङो देग्लाय बे बान्थाखौ बावनो थाखाय जिल्ला एबसुआ थि खालामदों। बेखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनो मान होनानै बे बान्थाखौ बावनाय जागोन। जोङो थान्दै जख'न्थाइनि जि थान्दै मेल, दा बेयावहाय जोंनि फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मा खामानि मावगोन, दा बिनि सायाव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लानानै जों खामानि मावगोन। बेसिकेलि जोंहा सोलोंथाइनि बिथिङावनो आरोबाव गोबां खामानि मावबावनो गोनां दङ। दा बेखौ जोङो गुवारै सावरायलायनानै आरोबाव जोङो सोलोंथाइनि थाखाय माबायदि जों खामानि मावलांनो हागोन, दा बेनि सायाव जों गुवारै सावरायलायगोन। आरो जोंनि जि समाज बेबस्था, आथिखालनि जोंनि इयुथफोरनि माखासे गुबुंले मोनसे जि थासारिजों दिनै जोंनि इयुथफोरा गब'नानै दङ, दा बे जोंनि इयुथफोरखौ लाइमोनफोरखौ जोङो बिनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय बासायनो थाखाय जोङो माखासे बेबायदि हाबाफारिफोर लानानै खामानि मावनो थाखाय सानदों। जिहेतु एबसुआनो बड'लेण्ड बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन, बे समावहाय थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों माबाफोर थांखि दैथायहरगोन नामा इमप्लिमेन्टेसननि थाखाय? जोङो सानदों जोंहा बे थान्दै मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो बेबायदि थांखि जोङो दैथायहरगोन। दा मानोना जिहेतु बिटिआर एकर्ड जाबाय, बिनि माखासे दफाफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय सरकारजों थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों बोरै हायो जिफोर दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय निस्सय थाबैनो जों बेखौ थांखिनि गेजेरजों जों खावलायगोन। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मोनफ्रोमबो बिथिंखौ हारि जौगानायनि थाखाय, हारिखौ गाबथालांनो थाखाय जोङो अराय थांखि लानानै खामानि मावगोन। जों बेखौ जों सानदों खालामदों। बे थान्दै जख'न्थायाव हरिसिङा ओनसोलनिल' नङा, उदालगुरि सारा उदालगुरिनि साफ्रोमबो रायजो राजाया बेवहाय लोब लोब बाहागो लाफैगोन। आङो जिल्ला एबसुनि जानानै आं खावलायदों आरो बे जोंनि थान्दै जख'न्थाइनि हाबाफारिया जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै मोजां जालांनायाव बयबो रायजो राजानि मदद आरो अनसायनायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो। थाबाय
दिनै नैबे 47थि जि उदालगुरि जिल्ला एबसुनि जि कनफारेन्स बेजों लोब्बा लाखिनानै जि गेलेनाय बादायलायनाय बिथांमोना हाबाफारि लादों बहाय मोनसेया जाबाय बुलुर बादायलायनाय आरो बियो मुंख्लं देबनाथ बसुमतारिनि मुङाव माने होनाय जायो आरो मोनसेया जाबाय काबादि हिन्जावसाफोरनि दा बे मोननै गेलेनाय हाबाफारि लानानै जिल्ला आबसुआ बे कनफारेन्सजों लोगोसे खुंफायो आरो दिनै बिथांमोना आंखौ नैबे बुलुर बादायलायनाय बे मुंख्लं देबनाथ बसुमतारिनि मुङाव बेखौ बेखेवनो आंखौ हांख्रायदोंमोन आरो आं बेवहाय नुजाथिफैनानै दिनै गिबियावनो आङो बे गेलेनाय हाबाफारिखौ आं बेखेवना होनाय जाबाय आरो आं बेवहाय नुबाय फ्राय 22 जि माने दखरा फरायसा आफाद दङ बिथांमोना बाहागो लादों गेलेनायाव आरो बेबायदिनो काबादियावबो फ्राय आंनो बिथांमोना खोन्थानाय बायदिबा फ्राय 9ता माने दखराया बाहागो लादों आरो बेफोरजों आङो सानदोंबा बे उदालगुरि जिल्ला माने जि बर' फरायसा आफाद बिथांमोना गोबां बोल्ड स्टेप लादों आरो बेखौ एकदम गोनांथारबो मानोना जोङो मेन्टेलि आरो फिजिकेलि ग्रथजों लोगोसे जोङो सोलोंथाइखौ जुदि मोजाङै लानो हायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद प्लास पइन्ट जायो आरो जोंहा जुदि देहा मोदोमा थिग नङाब्ला जोङो बेवहाय जोङो फरायनोबो मोजां माने हाया जों गेलेनोबो मोजां हाया बेयावखायनो फरायनायनि मोनसे माबायानो जाबाय जे गेलेनाय स्पर्ट्स आरो बेवहायनो आरो बेबायदि बिथिंखौ नोजोर होनानैनो दिनै सरकारनि जिथु एडुकेसन पलिसि बेबो दायो स्पर्ट्सखौ कम्पालसरि साबजेक्ट आबसुनि जि नाजानाय जे फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो जे गोजौआव लांनाय बे माने माबाया माने नाजानाया जोबोद मोजां जाथारदों आरो आङो बिथांमोनखौ बेवहायनो साबायखरबो बावनो गोसो जादों आरो बिथांमोना आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टबो फाथिबाय थायो जिनिखि जों जिफोरनिफ्राय जोङो उन्दै समनिफ्रायनो जे गथ'फोरनि जिथु टेलेन्ट जों बेखौ नागिरनानै जों दिहुननो हायो आरो जों गोजौआवहा दैखांहरनो हायो आरो बेबायदिबो मोनसे प्लेटफर्म एबसुआ होगासिनो दङ आरो बेबायदि इनिसियेटिभआ आबसुनि जि इनिसियेटिभ बे जोबोद माने बाख्नायजाथावनाथार आरो आङो एबसुनि बिदि कनफारेन्सआव बे जिथु गेलेनाय बादायलायनाय बेवहाय आं गोबांबार गावआनो नुजाथिनानै आं बेखेवदोंबो फाइनालावबो आं थानानै बिदिनो आलासि महरै नुजाथिनो खाबु मोनबोदों आरो बेयावखायनो आं बेफोरनि थाखायबो माने जिल्ला एबसुखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों